नरमा तंखे बेलेखे हामबाय सिनि ससियेल मिडिया रखनो थांनाय 31 तारिखो कायसा बाइक दुर्घटना थैजा कायनि बर' ते बरकनो जों किसा सुबानानि बागै जों ब्रंनि नखरनि थांखा जेसेफारि जों जिनि अरनि जिनि पार्टीनि जारा कर्मकर्ता दंनाय बरक ते आं सह जों जत जमा फायै किसासा ब्रंनो सुबा फैखा जों साइमानो ब्रंनि जेबो साथैमानो जों हिरवै रमाया फानो जिनि हामजाकमा ब्रंनि थानि जेहेतु जिनि नगानानि जिनि ताकु जे थैनाय खरकनै बरकनो जों मुसा रमाया फानो किसासा ब्रंनि सुबा सुर फाइकासों असनो जतन थैमानलाय बरायलाय थैया थैमानि तो ब्रक बिनि जलाइबारि थांतानि कैसा बाइक एक्सीडेंट माने आउट अफ कंट्रोल लङै बाइक एक्सीडेंट थैमानि माने जागाराखौ थैमानो जागारा थैमानि तिनि हलाय सुबने बुपारामो पारा खाला बिपिन सरदार पारा कालादका पंचायतनि ओमफ्राय बुमुं थैनायनि बुमुंखा कायसांखा रमेश त्रिपुरा आर कायसांखा बिमल त्रिपुरा बयस बसंनो बयस 31/25-26 रकम अनुमानिक